गाइस नोंसोरनि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैनो सानदों। बेनो जाबाय दिनै आं लिसु जागोन। माबायदि लिसुखौ जानांगौ आरो माबायदियाव बेगर फिसा थायो, माबायदियाव मोदोम बरा थायो नोंसोरखौ आं खिथिनोसै। जानानै नोंसोर जास्ट आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। नै गोबां लिसु नुदों जानो हागौ नोंसोर। बे लिसुआ जुनतु बे बेगर गिदिर जायो, गिदिर गिदिर दं, बेफोर जाबाय बेगर गिदिर। आरो जाबाय बेफोर जुनतु बेबायदि दिल दं ना, बे दिल थानाया जाबाय बेगर फिसा। नाय आं जानानै खिथिनोसै। लोगोसे जों हाबायाव जागासिनो दं 11 बाजिमाव नायनो हागोन। गाइस जागासिनो नुबाय नोंसोर नै बेगर फिसा। बेफोरबायदि लिसुखौ जानांगौ, बुहुत टेस्टि। लोगोसे बिफाङाबो फिसा नाथाय बुहुत धामाका। मा होनो सटा गस बारा धामाका होनो नहय। गोबां फिथाइ दं नै। सोरबा बेसेबां नोंसोर साबस्क्राइब खालामगोन एसेबां नोंसोरनो गाबोननो नोंसोरनो आं ट्रेन्सफार खालामनो हरगोन, डिलिभारि खालामना हरगोन। बेनिखायनो नोंसोर हागौमानि साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम। आरो लोगोसे नै बेबायदिखौ जानांगौ। नै बेबायदिखौ बिराद मोदोम थायो। दिल बाले बुङो बिदिखौ, दिल बाले। दिल बाले बुङो। हांगाखैना दान्दा नांलाया जोंनिया आखाइजों मोनाखै। अखा हादों नालाय एसे दैबो जादों, होमबाबो बुहुत टेस्टि। बेफोर जाबाय गथा गथा, बेफोराव बिराद मोजां मोदोम दं। नोंसोर नाय, जेबो मेडिसिन गैया। बे एकदम माने जों खुद न'नि लकेल न'आव गायनाय। नोंसोरबो बेफोरबायदि गायनानै नोंसोरो बेफोरबायदि दुमफ्रु जाबानो जाबाय। बेफोरबायदि दिल बाले बालेखौ बाजाराव गोबाङानो बायो, नाथाय बेगर गिदिर गिदिर बायो गिदिर गिदिर नुनानै। नाथाय बेफोरबायदि दिल बालेखौ बायनांगौ। बेफोराव नोंसोर माने मोजां मोदोम मोनजागोन आरो। जोंना आदाया एकदम थफास लाना जागासिनो। बे थाइनैनि गेजेराव माने बबेयाव दिल दं, बबेयाव मोदोम दं, बबेयाव मोदोम गैया, आं नोंथांमोननो फोरमानखौ होनोसै। जानायनि गेजेरजों आं फोरमानखौ होनोसै। नायदो, नैबे एसे गोथौ हाखर हाबनाय, नैबेनिया बारा हाबनाय नङा, माने डिम्पल गैया माने। दा बेयो एसे स्लिम। दा बबे थाइसेयाव माने बांसिन मोदोम दं बेखौ आं देखायनोसै नोंथांमोननो। नायनो हागोन, जानानै खिन्थिगासिनो जोंना, जानायखौ नायदों। जानानै देखायनोसै आं। नैबे एकदम हाखर डिम्पल गोनां आपेल फिथाइ बायदि आरो नैबेयो। बिनि माबाया एसे गोथौ हाबनाय। बे गोथौ हाबनायनि बेगरा फिसा जायो आरो मोदोमा गिदिर जायो। नुबायना माबायदि मोदोम दं बेयाव। बेफोरबायदिखौ बेगरा जानांगौ। फिसा नै, एकदम फिसाथार बेगरा। मोदोमा बिराद गिदिरमोन, जाबाय आं। ओमफ्राय एबार दा नैबे थाइसेखौ नायदो, नैबेनिया बेगरा गिदिर जागोन लोगोफोरनाय। नाथाय मोदोमा मोदोमा सायाव गिदिर नायबानिया नोंसोर थगायजागोन। बेफोरबायदि लिसुखौ नोंसोर बाजाराव बायनो थांबाथाय नोंसोर नुनायाव गिदिर आरो थगायजागोन। बेयो। नोंथांमोनाबो सोलोंना लादो। नै नुबाय जानांगौ नोंसोरो, नाथाय बिनि बेगरा गिदिर। नोंसोर नाय, निस्सय नोंसोर नुगोन। नाय बिनि बेगरा गिदिर। होमबा नोंसोरो मिथिखाबाय, खुद मेगनजों मिथिबाय। जों जानानै नोंसोरखौ खोन्थिबाय। बायनानै जादो बेबायदि, बायनानै जा नोंसोर हाथायाव, जाहाथे नोंसोर थगायजानाङा। ना सायावल' नायनानै गिदिरखौ नोंसोरो लानो नाङा। लोगोसे नोंसोर खुद मोनसे खानायना जानाय। बेफोरबायदि दिल बायदिया जे मोदोम दंना गैया। फिथाइया एबार फार्स्ट टाइम थायदों, इनखायनो बारा गैया। होमबाबो बुहुत सटा गस, बारा धामाका होनजायो। खागासिनो जों नायले, खागासिनो। सब न'आव जानायसो, जोंना बेपारि नङा दे। नोंसोरबो फैनानै जानो हागोन। नोंसोरो कमेन्ट खालामहरबानो जाबाय मबे जायगानिफ्राय जानो फैगोन। होमबा गाइस, दिनैनि भिडिअआ बेनोमोन, लिसु जानायनिमोन। नोंसोर नायबानो जाबाय, हागौमानि शेयार खालामबानो जाबाय, हागौमानि साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जों नोंसोरखौ खोन्थिबाय माबायदि लिसुखौ जानांगौ, लोगोसे आरो माबायदि लिसुआव मोदोम बारा थायो, बेफोरनि बिखय नोंसोरखौ खोन्थाबाय। होमबा दिनैनि भिडिअआ बेसेबांनो